दादुलारि बर' फरायसा आफादा UPPL हान्जाखौ दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो बे गोलाव समाव जोंनि मोननांगौ दाबिफोरखौ दाबिनानै एखेलगे सोमावसारबोनाय NDFB बे NDFB आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जयै लोगो नांनानै दाना होनाय मोनसे राजखान्थियारि हान्जा UPPL। दा बे UPPL खौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो 100% सापर्ट खालामनानै बा मदद खालामनानै दिनैबो खामानि मावबोदों आरो बे खामानि मावबोनायनि गोबां जाहोनफोरखौ नोंथांमोना गोबां समाव मोनथिबोबाय फोरमायबोबाय नोंथांमोननो दान्थेन गोलाव गासैखौबो बिजिरनानै बुंनो थाङाखै। दा फैबाय थानाय समाव जिहेतुके दुलाराय बर' माहारिजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरा जाहाथे मोनसे मोजां खुंथायखौ मोनहोनो हानाय मोनसे बेबस्थाखौ जाहाथे खालामनानै होनो हायो। दा बेनि फारसे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो खामानि मावदों। दा जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि दोलोखौ सापर्ट खालामबोदों मदद खालामबोदों बे समावनो जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि खुंगिरिफोरखौ सोलायबोहोनानै जोंनि समाजखौ गोजौ फारसे लांनाय हाबाफारिखौ नोंथांमोना जारिमिनाव मोनथिबोदों। दा थिग बिदिनो बे थांनाय गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे समाव राजखान्थियाव आखाइ होनांगौ होननानै प्रयजन दङ बे समाव राजखान्थियाव आखाइ होबोनानै जोंनि जा मोन्थाय जायखौ जों राजखान्थियारि मोन्थाय होनना बुंदों जायखौ जों राजखान्थियारि मोन्थायनि गेजेरजों जाय बेबस्थाखौ मोननो हायो बे बेबस्थाफोरखौ जों मोनबोनायखौ नुबोदों आरो जारिमिनाव बेखौ फोरमायबोदों आरो जारिमिनाव दिनै बियो रोखा रोखा लिरजाबोगासिनो दं। दा थांनाय जानुवारि 27 तारिखखालि जेब्ला बिटिआर मोनसे गोरोबथा जाबाय बे गोरोबथानि गासै दफाफोरखौ जुदि आबुङै मावफुंजाजोबनांगौब्ला जोंनो मोनसे राजखान्थियारि दोलोखौ गोहोआव लाबोनांगोन। मानो होनबा भारतआ मोनसे गणतन्त्र हादोरनि सिङाव थानाय गासै रायजोआ गासै ओनसोला बे भारत हादरनि संबिजिरखौ मानिनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ 5 बोसोरनि उनावहाय मोनसे जोङो बिथांमोननि खुंथायखौ गोहोआव लाबोनो थाखाय बिजाथिफोरखौ सायख'नानै हरनो थियारि जानांगोन। दा थिग बिदिनो दिनै दुलाराय बर' माहारिजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव थानाय गासै हारि माहारिफ्रा UPPL हान्जाखौ सायख'नो थाखाय थि खालामबाय बा जांख्रिखाबाय। जों दिनै एसेसमेन्ट खालामनानै मोनबाय बिटिआर ओनसोलाव थानाय बर' माहारिनि भटआ 90निफ्राय 95% अर्थात 90निफ्राय 95% बर' भटआ UPPL आव गोग्लैगोन। दा अब्ला 90निफ्राय 95% जुदि UPPL आव भट गोग्लैयोब्ला मोनफ्रोमबो समस्थियाव UPPL नि बिजाथिफ्रा देरहाजोब्बाय होननानै देरहानानै दं बेखौ नोंथांमोना फोरमायनो हायो। दा बेजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा गुबुन गुबुन समाजनि मानसिफ्रा दिनै UPPL खौ गोहोआव लाबोनो थाखाय सरकार सालायहोनो थाखाय गासैबो हारिनि फरायसा आफाद गासैबो हारिनि दैदेनगिरिफ्रा दिनै फैनानै UPPL आव सापर्ट खालामफैदों। दा नोंथांमोननि खाथियाव नोंथांमोननो बिबुंथि होलांबाय मुस्लिम पार्सनेल ल' बर्डनि सासे सोद्रोमाया दहाय नोंथांमोननो फोरमायना लादों बिथांमोना अराजनितिक हान्जानि मानसि नाथाय दिनै UPPL खौ बिथांमोना सापर्ट खालामदों। मानि सापर्ट खालामदों बिनि उद्देश्यखौ नोंथांमोननो फोरमायदों। दा बे रोखोमनि गुबुन गुबुन हारिनि बाख्नायजाथाव अर्गानाइजेसनफोरा दिनै UPPL खौ सापर्ट खालामदों। रायजोफोर सापर्ट खालामनायनि उद्देश्यफोरखौ नोंथांमोननो दिनै रोखायै फोरमायदों। जोंनि गेजेराव जोंनि खुंगिरिफोरखौ सोलायनो नांगोन। सोलायनायनि गेजेरजों जोंनि समाजनि बेबस्था रांखान्थियारि बेबस्था राजखान्थियारि मोन्थाय जि मोन्थायफोरखौ जोङो मोनहोनायनि गोहोफोरखौ जों दिनै बै सरकारनिफ्राय मोननो थाखाय थांगासिनो दङ। दा दिनै बिटिआर सक्ति जाबाय होननानै बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों ओरैनो थाबा जानाय नङा रायजोफोर। दा ओंखायनो दिनै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों बे 17 बोसोर माबायाव BTC आव नांगोल हान्जाया अर्थात BPF सालायबाय हाग्रामा सरकारा सालायबाय। बे 17 बोसोराव जाय BTC आव दफाफोरखौ लाना फैदोंमोन
बिनि मोनसेबो दफाखौ दिनै आयेन हिसाबै हाग्रामा सरकारा बनायनानै लाफैनो रोङाखैसै दा बेनिखायनो दिनै मोनसे एग्जाम्पल नोंथांमोननो बुंबोदों जों एबसु हिसाबै बुंबोदों नाथाय गोबां दफा दङमोन बेयाव 40टा डिपार्टमेन्ट दंमोन बे 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव मोनसेल' डिपार्टमेन्टखौ एग्जाम्पल होनो हायो जाय डिपार्टमेन्टखौ नोंथांमोना गामियावनो नुयो जेरै जोंनि गामिफोराव गोबां गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम बर' मिडियामानो हक हारसा मिडियामानो हक हिन्दी मिडियामानो हक बेंगली मिडियामानो हक बे ओनसोलाव थानाय स्कुलफोरखौ फरायसालिफोरखौ बियो सेपारेट डाइरेक्टर गैयाब्लाबो एडिशनेल डाइरेक्टरसिम थानाय जाय डिपार्टमेन्टमोन बे डिपार्टमेन्टनि गंसेबो फरायसालिखौ हाग्रामा सरकार खालामनो थाखाय आयेन बानायना लानो रोङाखैसै रायजोफोर दा अब्ला नायदो बे 40टा डिपार्टमेन्टनि मोनसे डिपार्टमेन्टखौनो बियो मावफुंनो रोङाखैसै 17 बोसोर थानानै आरो फैबाय थानाय समाव आरो मा मावफुंबावगोन दा बेखौथ' रोखा बुंखाबाय मिडियायाव नुदों नोंथांमोन ससियेल मिडियायाव नुदों नोंथांमोननि वाट्सएपआव नोंथांमोननि फेसबुकआव नोंथांमोना टिभि खेवनानै नायब्ला नुदों टिभि डिसकासनाव टक श'आव नुदों जे हाग्रामा सरकारा बा हाग्रामाया जुदि गोहोआव फैफिनोब्ला लायनो गाव बुंनानै लादों बिटिआर जों फैनाय दफाफोरखौ गाव गोहोआव फैयोब्ला माब्लाबाबो मावफुंनाय नङा दा अब्ला जोङो मावफुंग्रा मानसिखौ नांगोन ना मावफुंनि मानसिफोरनो रायजोफोर मावफुंग्राखौ नांगोन नङा होमबा मावफुंग्राखौ नांगोन जों इसिबां गोलाव सोमावसारबोबाय सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै दिनै बिटिआरआव गोबां दफाफोर मोनफैदों बै दफाफोरनि गेजेरजों जों फारफ्रोमबो बिथिङै जौगानायनि खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय मोजां सोरखार नांगोन मोजां हान्जा नांगोन मोजां दैदेनगिरि नांगोन दहाय बिथां आदाया बुंलांदों नोंथांमोननो भारतबर्षनिनो सिनायजानाय गिदिर नाजावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आथिखालनि इउपिपिनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ दिनै भारत नाङै बिथांखौ सिनायदों मानो बर' हारिनि थाखाय जि मोन्थाय बे मोन्थायखौ बिनानै बिथाङा दिनै सारा भारत हादरावनो सिनायजादों आरो बेनिखायनो सारा भारत हादरनि सारा आसामनि मानसिफ्रा दिनै प्रमद बर' बिथांनि जा दैदेननाय इउपिपिएल बे इउपिपिएल दोलोखौ आगर खालामजानो रायजोफोर दा दिनै नोंथांमोनखौबो खावलायनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जानानै जोंनि बर' भटआ 100आव 90निफ्राय 99 जौखोन्दो भटआ इउपिपिएलआव गोग्लैनांगोन रायजोफोर अब्लासो जों बे गोलाव सम जे आन्दोलन खालामनानै मोनबोनाय बे दफाफोर बे दफाफोरखौ एखेलगे बेयाव थांना थानो हानाय जाति जनगोष्ठीफोरजों खौसेयै फैबाय थानाय 300 बोसोर फैबाय थानाय 1000 बोसोरसिम जोङो मोनसे मोजां थासारिखौ बानायनो थाखाय गोरों मानसिखौ सायख'नानै रायजोफोर दा धोनस्रि समस्तियाव नोंथांमोननि खाथियाव दहाय बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैदों आरो नैबेयावबो बाहागो लादों धोनस्रि समस्ति रुजुग्रा मुसाहारि बिथाङा इउपिपिनि केन्डिडेट बै केन्डिडेट बिथांमोननि केन्डिडेटखौ नोंथांमोना फैबाय थानाय डिसेम्बरनि 5 उइकआव जानो गोनां जि बिटिआरनि इलेक्सन बे इलेक्सनाव ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनांगोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्रायबो खावलायबाय आगोलावथार बाथ्रा बुंनो नागिराखै दिनै जाय खुंगिरिया गोरों जायो बै खुंगिरिफ्रासो जोंनि समाजखौ जौगानायनि खामानि फारसे लाना थांनो हायो रायजोफोर दा बर' समाजखौ लोगोसे गुबुन हारिफोरखौ जौगाफानाय खामानि मावनांगोनब्ला बे एखेलगे थांनानै थानो हानाय मोजां परिबेस बानायनांगौब्ला बेनि खुंगिरिफ्रा गोरों जानांगोन रायजोफोर गोरों जानांगोन आरो बे गोरों मानसिफोरनि आखायाव गोहोखौ होनो थाखाय दिनै भटखौ होनानै जोङो देरहासार खालामनांगोन रायजोफोर